जोंनि थानाय लिनलिन हमस्टेखौ दा नागारबाय दा जोङो लाइटलुम फारसे थांसिगोन नै टीमा रेडि जाबाय ट्रेन्स गेट गार्डेन अफ केव्स ओरैसो देखायदों 8:30 खुलिगोननो गार्डेन अफ केव्सआ रावबो गैथ'वा नै गारि मटर जोंनो फार्स्ट खाथियावनो मोनसे पार्क दङ बेखौ नायनो फैदों जों दा हाबगोन ना हाबहोआथाय गथ'फ्रा हाबहैग्रोबावबाय नै मोजांथार माथो good place pulanganलै पार्कनि दैया स्लपिं अबस्थायाव दङ ओरै गाहायथिं फैनो रोङा लेभेलैनो थायो दा केमेरायाव नाय नोंथांमोनहा स्लपिं जानाय नुदोंना बे दैखौ बे डिसप्ले बर्डआव होनायखौ जोङो सिङाव थाङोब्ला नुगोन दिस इज नाम्बार 1 स्पट मा दं नाम्बार 1 स्पटआव बेनो चलो चलो थ किंग्स केव होनो दिस इज स्पट नाम्बार 2 दै बोहैदों नै बिराद मोजां दै बोहैदों बरिया राजा जिरायग्रासो नामा मा लिरनाय दं बेयाव दानिया नाम्बार 3 स्पट फारसे जों थांगासिनो This is the spot number 3 नायदो खाथियाव नायदो बेवहाय रेनबो खम जादों केमेरायाव नुना नुवाथाय फिसाथार खाथियावनो स्मल रेनबो ये स्पॉट नंबर 4 कैमरामैन आगे अंधेरा कायम रहे लाइट नहीं दिया रे क्या है इधर अंदर क्या है आ जाओ देखो अंधेरा है ओए गंनानै फै लाइट सुनानै लाइट होआखै लाइट क्यों नहीं दिया क्या है इधर खत्म हो गया क्या रास्ता खत्म हो गया यहाँ कोई है कोई नहीं है थोगदोब्रा टर्च लाग्राया आयु Ghost. Where is the ghost? We are in search of ghost. Yes. Where is the ghost, baby? No लुनाय थांमा थांसोनाय इथा जाबखोनाय बानायदेरनाय दां बेफोरो ना
जोंना अभिरुबा बिराद खाथ्रालै गथ'आ गुफा गाखोखायो बैयाव हायामोनलै Baba, मानिफ्राय फैखो? होस्ट नागिरनो थांदोंमोन मोनबाय This is spot number 5 दायो जोङो स्पट नाम्बार 5 सिम थांगासिनो दङ दा बेयाव मा दङ नायनोसै बा गुफाया एडभेन्चारासमोन इन्ट्रेस्ट मोनदों हाबनो 12टा दङ दासो स्पट नाम्बार 5 थांद्राय नाङा इसोरथि बे वाटारफलखौलाय मा नायबावनोब्रा बैजों गिदिंनांगौ रुट वाटारफल लायनो अ रुट वाटारफल नाम होदों बेखौ बे बिफांनि रोदाजों ओरै दै गोग्लैगासिनो दङ दानिया स्पॉट नंबर 6 आव थांसै मा लिरदों शेड लुआई मतलब क्या है इसका चलो वाव वाटरफल दंबावो This is spot number 7. Spot number 7 सिम थांनाय लामाया बिराद स्टीप नै धीरे वाटरफल बाबा मोजां मोनदों जायगाखौ चलो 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 इधर दिखा दो घुमा के दानिया जोङो नम्बर 8 स्पटसिम सफैबाय मा लिरनाय दं फरायदो नाय आं खेबना होबाय बेबी इन दि मादार्स आच्छा बे शेपआ दं आरो नैफाय ना नैबे दा बेखौ मोजाङै नायोब्ला बिमानि गोरबोआव थानाय गथ' बायदि नुयो बरिया Now we are heading towards number 9 spot. Let's go. थक गया बे स्पट नम्बर 11 आव बारख्ल'बनानै फैबाय जोङो हार्ट शेप्ड रक अच्छा ये दिस इज हार्ट शेप्ड रक दानिया जोङो स्पट नम्बर 9 and 10 बेखौ नायनो थांसै अभिरुबा फरायगासिनो नै 9 10 2 3 O P S T लेट्स गो इधर बम्बू ब्रिज है चलो धीरे धीरे चलो स्पट नम्बर 9 and 10 थिं बेबायदि बेम्बू ब्रिज बानायनाय दङ दा जों बेजों ओंखारनानै नायसै मा दङ सिङाव बे ब्रिजखौ ना बिफांनि दालाइफ्राव औवाखौ खाथाब खाथाब बानायदों इधर आपको नीचे दिखा देता हूँ क्या है बहुत ऊपर में है देखो हम बहुत ऊपर है
ओइ दिपालाय बिराद माबा खिन्थु ओइ दिपा आं होननाय खोनायाखै हैद मावो माथो हिलतायबाय मावो दालाङा चलो चलो दावाइबल पानी मानसिफ्रा अन्थाइनि दै सोमनाय लोङा लोंनो हायोना आं बेखौ एसे फरायना होनि It is a sprout of water that comes out from an opening inside a rock. बेवहाय नाय अन्थाइ सिंनिफ्राय दै गबोदों बाहाय दा बेखौ लकेल्सफ्रा मेडिसिनेल वाटार होननानै रिसार्च खालामो आरो लोंनो फैयो बेमार आजार गायै जाहैदों दा बेयाव लोंनो थाखाय मोनसे फिसा औवानि गिलास बानायनानै दोननानै बेजों लोंनानै थांनो हायो लोंदो सोर सोर लोङो आंबो लोंगोन एसे दे लोंदो दे मिठाय पानी कमप्लिट स्पटखौ नायनानै जों ओंखारबाय मोजाङानो मोनदों बिराद मोजां गार्डेन अफ केव्स होननाय जायगाया बेखौ नोंथांमोनाबो फैनानै नायफै